खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। जोङो दायो BTR LP UP एप्लाइ सोलिगासिनो दं बयबो मिथिखाबाय, नाथाय सोरबा सोरबा दासिमबो एप्लाइ खालामाखै, गिदोंबो जानो हागौ आरो माबा मोनसे सलिउसन जागोन नामा सानदों। खारन दायो गोबांनि गेजेराव गोबां बेबायदिनो प्रब्लेम मानसिफ्रा बुंबाय थादों। बेनि गेजेरावनो गोबाङा एप्लाइ खालामबाय आरो गोबाङा एप्लाइ खालामाखै। दायो माब्रै एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोनहा जुदि मिथियाखैब्ला आंबो एप्लाइ खालामनानै दिन्थिनि नोंथांमोननो। आंनिखौ आं एप्लाइ खालामनानै दिन्थिनोसै। LP निखौ आं एप्लाइ खालामखाबाय, दायो आङो ME निखौ एप्लाइ खालामगोन। गिबियाव जोङो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ, बेयाव बयबोथ' मिथिखाबाय। रेजिस्ट्रेसनाव गुबैयै इमेल नांगौ, मबाइल नाम्बार नांगौ, बेनि उनाव गावबागाव पासवर्ड सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय आरो लोगोसे OTP फैगोन। OTP फैनाय लोगो लोगोनो OTP खौ साबमिट खालामबानो नोंनि रेजिस्ट्रेसना जागोन। रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव जोङो लगइन खालामगोन। लगइन नैबे बेयाव लगइन दं, बे लगइनाव थुनानै बेयाव नोंनि इमेल ID ओमफ्राय नोंनि पासवर्डखौ बेयाव बसायबानो जाबाय। आङो इमेल पासवर्डखौ बसायनोसै। इमेल पासवर्डखौ आं बसायबाय। अब्ला बेबायदि मोनसे इन्टारफेस ओंखारगोन। एप्लाइ, आंनि नामा ओंखारबाय आरो एप्लाइ नाव बेबायदि ओंखारगोन। एप्लाइ नावआव थुदो। एप्लाइ नावआव थुनानै गोबाङानो बुंदों जेनेबा LP आव ग्रेजुवेटनि मार्कस बसायजायाखै, माबा माबि बसायजायाखै होननानै। नाथाय बेफोरो जेबो नङा, बसायजाजोबो गासिबो। मोनफानि उनाव मोनफा क्वालिफिकेसनफ्रा गावनो गाव थख' थख' ओंखारलांजोबखायो। बेबायदि इन्टारफेस ओंखारबाय। बेनि उनाव एप्लाइ पस्ट, बबे मोनसेयाव एप्लाइ खालामगोन नों, बेयाव मा मा ओंखारदों। जिहेथु बे माबानि नालाय, आङो UP नि नालाय UP आव सेरनोसै। नैबेयाव दंखायो UP आव सेरनोसै आं। UP आव सेलेक्ट खालामबाय। UP आव सेलेक्ट खालामखांनायनि उनाव नैबे एप्लाइआव थुबावबाय। एप्लाइआव थुदो। एप्लाइआव थुनाय लोगो लोगो नोंनि डिटेल्सफोरखौ बेयाव बसायनांसिगौ। फार्स्टआव दङ एप्लाइ केटेगरि। मा केटेगरि बेयाव नायदो, साइन्स टिचार, आर्टस टिचार, हिन्दी टिचार, बबे मोनसेयाव एप्लाइ खालामगोन नोङो। आङो आर्टस टिचार नालाय आं नैबे गेजेरनियाव थुनोसै, आर्ट टिचार। आङो आर्ट टिचाराव थुबाय। बेनि उनाव मिडियामखौ आं सेलेक्ट खालामनांगौ, बर' मिडियाम नालाय आं बर' मिडियामखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय बेनि उनाव मेट्रिकआव नोंना मा साबजेक्ट मा दंमोन, MIL आ बर', एसामिस, बेंगलि, हिन्दी, अलटि, नेपालि मा दंमोन बेखौ होदो। आंना बर' दं नालाय आं बर'खौ होबाय। बेनि उनाव गावबा गावनि नामखौ होदो। नैबाव फार्स्ट नेम, नोंनि फार्स्ट नेमखौल' होनांगोन। ओमफ्राय मिडिल नेम दंबा होदो आरो गैयाबा डाइरेक्ट नोंनि टाइटेलखौ होदो। आं टाइटेलखौ होबाय। बेनि उनाव डेट अफ बार्थखौ होदो, गावबा गावनि डेट अफ बार्थखौ। आं डेट अफ बार्थखौ बसायनोसै। आं बेखौ डाइरेक्ट लाइभ खालामदों, ओंखायनो बियो एसे गोलाव जागोन भिडिअ'आ। आं आंनि डेट अफ बार्थखौ बसायनोसै बेयाव। बसायबाय। बेनि उनाव बिफानि नाम होदो। बेनि उनाव बिमानि नाम। बेनि उनाव भिलेजाव डाइरेक्ट गामिखौल' होबानो जायो। मानोना माखासे एड्रेसफ्रा बेयाव दंखाजोबो। पस्ट अफिसबो दंखायो आलदा, पस्ट अफिसखौ होदो। बेनि उनाव पुलिस स्टेसना मा बेखौबो होदो। आरो बेनि उनाव पिन नाम्बार, नोंनि पिन नाम्बारा बेसेबां बेखौ बसायदो। बेनि उनाव स्टेटआथ' आसामखा बयनाबो। बेनि उनाव डिस्ट्रिक्टआ बबे डिस्ट्रिक्टनि, आं क'क्राझारनि, ओंखायनो आं क'क्राझारखौ बसायबाय। बेनि उनाव मबाइल नाम्बारा मामोन, बे मबाइल नाम्बारखौनो खेबसे होबावदो। मबाइल नाम्बारखौ होबाय आङो। रेजिस्टार खालामनायाव जा मबाइल नाम्बार पासवार्डखौ होदों बेखौनो होफिनबाय। इमेल ID जेखौ होदों बेखौनो होफिनबाय। केटेगरिया दाना मा, ST नालाय आं ST खौ होबाय। बेनि उनाव जेन्डारा मेल। बेनि उनाव एडिसनेल इनफरमेसन दं माखासे, डिसेबिलिटि, जायफ्रा बेंगुरा-बेंगुरि नङै बिसोरो न'आव सेरदो। बेनि उनाव मार्टियार्स फेमिलिनिबा मार्टियार्स बा मार्टियार्स सेरदो आरो मार्टियार्स नङाबा मार्टियार्स सेरनांला। येस बा येस, न' बा न'। जिहेथु आङो मार्टियार्स फेमिलिनि नङा, ओंखायनो आं न'आव सेरबाय। बेनि उनाव वार्किं गभमेन्ट स्कुल नङा, आं गभमेन्ट स्कुलाव मावाखै, ओंखायनो न' सेरबाय।
मेरिट आं मेरिट ओंखायनो आङो येस होबाय। बेनि उनाव गासैखौबो खेबसे रिभिउ खालामदो, नायफामफिननानै जुदि थिग जानाय बायदि मोनबाथाय नोंनि बसायनायफ्रा थिग जाजोब्बायबाथाय नोङो डाइरेक्ट नेक्स्टआव सेरदो। नैबाव नेक्स्ट दंखायो, नै नेक्स्टआव सेरदो। आं मबाइलावनो बानायदों। एप्लिकेसन क्रिएटेड, एप्लिकेसना जाबाय अलरेडि। बेनि उनाव क्वालिफिकेसन, दाना क्वालिफिकेसनखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा नैबाव बेयाव एड क्वालिफिकेसन दङ। बे एड क्वालिफिकेसनाव सेरबानो मोनफानि उनाव मोनफा क्वालिफिकेसना ओंखारलांबाय थाखागोन। मोनसे फिलआप खालामखांनायनि उनाव आरो बेयाव बेखौ साबमिट खालामदो, आरो खेबसेबाव बेयाव थुदोलाय, आरो क्वालिफिकेसन आलदाखौ थुदोलाय। बेबायदि जेनेबा आं देखायनि, आं एड क्वालिफिकेसनाव आं थुनोसै। एड क्वालिफिकेसनाव आं थुबाय। एड क्वालिफिकेसनाव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैबाय। नैबेयाव क्वालिफिकेसन दं, नै सेलेक्ट क्वालिफिकेसन। नों मा क्वालिफिकेसनखौ होग्रोगोन फार्स्टआव बेखौ सेलेक्ट खालामदो। आङो फार्स्टआव मा क्वालिफिकेसनखौ होग्रोगोन, जेनेबा आङो फार्स्टआव HSLC देट मिन्स मेट्रिकखौ आं होग्रोबाय। मेट्रिकआ जोंना 7खौ होबाय। इयार अफ पासिंआ गावबागाव बसायदो। बेनि उनाव मार्कसआ बेसेबां बसायदो। बेनि उनाव टटेल मार्कसआ बेसेबां बसायदो। बेनि उनाव साबमिट खालामदो। अके, साबमिट जाहैबाय, नोंथांमोना नुखाबाय। मेट्रिकनिया गाखोहैबाय 1 नाम्बाराव। दानिया आङो नेक्स्ट माबानो थाखाय मा होनो, नेक्स्ट क्वालिफिकेसन देट मिन्स आङो दायो हायार सेकेन्डारिनिखौ बसायनोसैलाय। हायार सेकेन्डारिनिखौ बसायनोबा आं नैबे एड क्वालिफिकेसनाव दायो थुफिनदोलाय। बेबायदिनो ओंखारगोन। एड क्वालिफिकेसनाव फैलायबाय। दाना सेलेक्ट क्वालिफिकेसन, नोंनि क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारियाव मा, बबेया बेखौ बसायदो। नैबे दहायनि मेट्रिकखौ होनाय लोगो लोगो मेट्रिकआ गोमालांखाबाय, बेयाव मेट्रिकआ फैनाय नंला। दायो हायार सेकेन्डारिनिखौ थुदोलाय। हायार सेकेन्डारिना बबे बोरै बेखौ थुदो। जोंनाथ' आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल नालाय, बर्डआ बे होबाय। ओमफ्राय इयार अफ पासिंखौ गावबागाव थुदो, सोर सोरना बेसेबां हायार सेकेन्डारिया मा इयाराव पास जानाय बेखौ बसायदो। बेनि उनाव बेसेबां मार्कस बेखौ बसायदो। बेनि उनाव टटेल मार्कसखौ बसायदो आरो साबमिट खालामदोलाय। हायार सेकेन्डारिया जोबलायबाय। नोंथांमोना नुनो मोनबाय दायो मोननै जाहैबाय। HSखौबो देट मिन्स मेट्रिकखौबो हायार सेकेन्डारिखौबो आं बसायबाय। बेनि उनाव आङो आरो एड खालामबावगोन। दायो इउपिनि नालाय आङो नैबेखौ ग्रेजुवेसनखौ बसायनोसैलाय फारि फारि। बेनि उनाव गुवाहाटि इउनिभारसिटिनि आन्दाराव नालाय बर्डआ, इउनिभारसिटिया, ओंखायनो गुवाहाटि इउनिभारसिटिखौ होबाय। डेट अफ इयार अफ पासिं, बेनिफ्राय मार्क्स अबटेन, नों बेसेबां नाम्बार मोनदों बेखौ बसायदो। टटेल मार्क्सआ बेसेबांमोन, बा साबमिट खालामदोलाय। नुनो हाबाय दायो मोनथाम गाखोहैबाय। मेट्रिक, हायार सेकेन्डारि आरो ग्रेजुवेसन बियो थांबाय। दानिया आरो एड क्वालिफिकेसन खालामदोलाय। एड क्वालिफिकेसनाव दानिया नों माखौ खालामनो, टेटनि हायो, BA थायो, DLA थायो, नों माखौ खालामदो। आङो दायो टेटनिखौ खालामग्रोनोसै। आंना बिटेट देट मिन्स BTC टेटखौ आं खालामबाय। BTC टेटआ जोंना मामोन, डिपार्टमेन्ट स्कुल एजुकेसन आसाम इउनिभारसिटि एबा बर्डआ, आं बेखौ बसायबाय। बेनि उनाव इयार अफ पासिंआ बेसेबांमोन, 2023 मोन। बेनि उनाव मार्कस अबटेनआ बेसेबांमोन, आंना 90ल' माबायाव UPआव, ओंखायनो आं 90 बसायबाय। टटेल मार्कसआ बेसेबांमोन, 150। बास साबमिट खालामलायबाय। दानिया आंनि क्वालिफिकेसना मा जाहैखो, मेट्रिक, हायार सेकेन्डारि, ग्रेजुवेसन ओमफ्राय टेट, बे मोनब्रै जाहैबाय। आरो दानिया आङो क्वालिफिकेसन एड खालामबावनोसै। एडआव थुदोलाय। बेनि उनाव नों मा क्वालिफिकेसनखौ एड खालामगोन। बेनि उनाव आंना आसाम टेट, सि टेट बेफोर जिखुनु जाया मोनसे आरो आंनाथ' मोनथाम अपसन दंमोन नालाय, जेनेबा आसाम टेट, BTC टेट आरो सि टेट। आंनाथ' BTC टेटसो नालाय, BTC टेटखौ आं होखांबाय। बेनि उनाव सि टेट, ए टेटखौ नांलिया, जिखुनु जाया मोनसेल' होबानो जायो। बेनि उनाव बिएडखौ, नोंना बिएड दंबा बिएडखौ खालामदो, DLED दंबा DLEDखौ खालामदो। स' आंना DLED दङ नालाय DLEDखौ आं होबाय। बेनि उनाव नियसनि नालाय बर्डआ आंना नियस, आं थोंजों नियसल' होबाय। बेनि उनाव इयार अफ पासिंआ, नियसनि इयार अफ पासिंआ 2019।
ओमफ्राय मार्क्स अबटेनआ बेसेबांमोन निउसनिया आंनिया मोनदोंमोन 997 ओमफ्राय बेनि उनाव टटेल मार्क्सआ गासै बेसेबांमोन जोंना 1400निमोन ओंखायनो बसायबाय साबमिट खालामलायबाय दायो थोजासे जाबाय माने जेबो एड खालामनांगौ गैला आंना आरो नैबाव नोंथांमोनहा मा खालामदों खालामा बेखौ आरो नायबावनोबा नैबाव एडआव क्वालिफिकेसन थुबावदो माबा क्वालिफिकेसन खालामबावनांगौ दङबा बेयाव माबा दंबावो ए टेट सि टेट बि टेट बे मोनथामल'सै बेखौथ' नाङा बेनि बदलै आङो अपसनखौ होखाजोब्बाय दायो बेखौ नांला बेखौ आङो बेक खालामफिनबाय दायो आंनि क्वालिफिकेसना जाहैबाय इउ पि नि थाखाय क्वालिफिकेसना मा नांगौमोन हायार सेकेन्डारि मेट्रिक हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसन बि टेट डि एल एड बेनो कम्पालसारिखामोन बेखौ होबाय बेनि उनाव दायो नैबे लास्टाव नेक्स्ट दङ बे नेक्स्टआव थुबानो जाबाय नेक्स्टआव थुदो नेक्स्टआव थुबाय आं दाना डकुमेन्टस आपल'ड खालामदो बेयाव गोबां रोखोमनि डकुमेन्टस दङ जेनेबा मेन्डेटरि हिसाबै नैबे जायफ्रा स्टार्ट मार्क होनाय दं गोजा गोजा बे जाहैबाय मेन्डेटरि जेनेबा होथारनांगौ बेखौ होआगौ माने बारलांनाय नङा नोंनि एप्लिकेसना बारलांनाय नङा गथिखे आं मोनसेनि उनाव मोनसे होनसै आं मेट्रिकनिखौ मार्कशिट होग्रोनि मेट्रिकनि मार्कशिटखौ होनो थाखाय नैबाव थुदो नैबाव दंखायो नै सुस फाइल बे सुइस फाइलाव थुदो ओमफ्राय होमबानो थांखागोन नोङो डकुमेन्टसखौ बबेयाव दोनदों नों डकुमेन्टस दोननाय फल्डाराव थांदो मेट्रिकनिमोन आङो मेट्रिकनिखौ होनोसै मेट्रिकनिखौ होबाय मेट्रिकनि होबाय डकुमेन्टस फरमेटआ गासिबो जाजोबो जेपिजिबो जायो पिएनजिबो जायो जेपिइजिबो जायो खालि पिडिएफ जानाय नङा आरो बेयाव पिडिएफ खौ आपल'ड खालामा बिसोरो ओमफ्राय डकुमेन्टसा मेक्सिमाम 300 केबि जानांगोन गासिबो डकुमेन्टसानो 300 केबि गोजा स' आङो मेट्रिकनिखौ आपल'ड खालामखांबाय दायो हायार सेकेन्डारिनिखौ आपल'ड खालामसै हायार सेकेन्डारिनिखौ आपल'ड खालामनो थाखाय नैबे सुस फाइलाव थुदोलाय सुस फाइलाव थुनाय लोगो लोगो आंनि डकुमेन्टसा बबे फल्डाराव दं बेखौ नागिरदोलाय दायो मा हायार सेकेन्डारिनि आं हायार सेकेन्डारिनिखौ थुलायबाय हायार सेकेन्डारिनाबो नुजाफैबाय दायो बेनि नेक्स्टआव मा दं टेट आसाम टेट सि टेट बि टेट आंथ' बि टेटखौसो होदों नालाय आं बि टेटआव थुनोसै नैबे आङो बि टेटखौसो होदों नालाय ओंखायनो बे बि टेटआवथ' आं थुनोसै बि टेटनि थोंजों थांनानै नैबे सुस फाइलाव थुदोलाय सुस फाइलाव थुबाय आं बेनि उनाव आंनि बि टेटखौ आङो मार्कशिटखौ आपल'ड खालामदो बि टेटनि मार्कशिटखौ आं आपल'ड खालामबाय बेनि उनाव डि एल एड सार्टिफिकेट दं नै कम्पालसारि फर एल पि मार्कशिट जिखुनु हक बेयाव थुबानो जाबाय थुबाय एक्सुवेलि आं एम ए निखौसो एप्लाइ खालामदोंमोन खिन्थु बेयाव कम्पालसारि फर एल पि मार्कशिट स्टार्ट मार्क होनाय दङ बेयाव जेबो नङा होजायो बेनि उनाव नोङो बि एडनि जायगायावबो होनो हायो बियो इम्परटेन्ट नङा होनो हायो बि एडनि जायगायावबो नोंहा बि एड गैयाबा डि एल एड दंबा डि एल एड खौनो आपल'ड खालामनो हागोन बेयाव न' प्रब्लेम जेबो मेटार गैया आङो डि एल एड आव माबायावबो कम्पालसारि फर एल पि बेयाव गोजा दं नालाय ओंखायनो आंबो थुबाय मार्कशिटखौ एखे मार्कशिटखौनो आङो मोननै जायगायाव होबाय बेनि उनाव ग्रेजुवेट मार्कशिट 8 नाम्बाराव दं ग्रेजुवेट मार्कशिटखौ आङो थुनोसै ग्रेजुवेटनि थुबाय आङो आपल'ड जाबाय बेनि उनाव फट' आंनि फट'खौ आङो बेयाव आपल'ड खालामदो फट'खौ आङो आपल'ड खालामबाय बेनि उनाव सिगनेसारखौबो आपल'ड खालामदो बेफोर डकुमेन्टसखौ रेडि खालामनानै लाग्रोखाजोब ओमफ्राय आपल'ड खालाम बेनि उनाव एड्रेस प्रुफआ आधार कार्ड भटार आइडि एटसेट्रा होनाय दङ बेयाव आधार कार्ड गावसोर जेखौ बिदों बेखौ होयोबा साबसिन जायो आधार कार्ड आरो भटार कार्ड सोरबा बिसिडिसि कार्डखौ सार्टिफिकेटखौ होनो नागिरदों होजायो न' मेटार खिन्थु बिसिडिसि सार्टिफिकेटआ बियो मोनसे पार्मानेन्ट रेसिडेन्ट बायदि नङा बियो जास्ट टेम्परारि ओंखायनो जोंनि जायनाखि पार्मानेन्ट आधार कार्ड भटार कार्ड बेखौ होबानो जायो बिसिडिसि खौ जों 3 मासल' थायो होननाय मिथिदों भेलिडिटिखौ ओंखायनो नैबेफोरखौ हो बायसान्स माबाफ्रा जुदि लेन्डि जालाङोब्ला प्रसेसफ्रा ओंखायनो
ओंखायनो बे गावसोर जेखौ बिदों आधार कार्ड नङाबा भटार कार्डखौ होबानो जायो। बेनि उनाव आधार कार्डखौ होबाय आङो। दायो कास्ट सार्टिफिकेटआबो मेन्डेटरि नङामोन, अब्लाबो आंबो कास्ट सार्टिफिकेटखौबो होनोसै। कास्ट सार्टिफिकेटखौबो होबाय। बेनि उनाव एक्स सार्भिसमेनथ' नङा, NCC बो गैया, नेसनेल लेभेल सार्टिफिकेटबो गैया। डेट अफ बार्थ दङ 16 नाम्बाराव, 16 नाम्बाराव डेट अफ बार्थखौ आङो मेट्रिकनि एडमिटखौ होबाय। सोरबा सोरबा बार्थ सार्टिफिकेट नांगौ नामा होनदों, नाथाय बेयाव बार्थ सार्टिफिकेटनि गैया, गोनांथि गैया। डेट अफ बार्थनि जिखुनु जाया प्रुफ खालामनो थाखाय बेयाव मेट्रिकनियानो थोजासे, मेट्रिकनि एडमिटआनो। ओंखायनो मेट्रिकनि एडमिटखौ होबानो जाबाय, न' प्रब्लेम। आधार कार्डखौबो होनो हागोन। बेनि उनाव टिचिं एक्सपिरियेन्स दङब्लाबो आं टिचिं एक्सपिरियेन्सखौ होला। बेनि उनाव स्मल फेमिलि नर्म्स एफिडेभिट बिदों। स्मल फेमिलि नर्म्सखौ बेयाव होबाबो जायो, होआबाबो जायो। आङो होनोसै, जिहेथु आंना दंखायो हिसाबै। स्मल फेमिलि एफिडेभिटखौ आङो दंखायो हिसाबै आं होनोसै, होबाय। आंनि डकुमेन्टसा दा रेडि जाजोब्बाय, आपल'ड खालामजोब्बाय। दा आपल'ड खालामखांजोबनायनि उनाव आङो नायफिननो हायो, आरो आं नायफिननांगौ सानासै, मानोना जाजोबनाय बायदि मोनखाबाय। गतिके नैबे डिक्लारेसन दं, बे डिक्लारेसनाव क्लिक खालामदो। क्लिक खालामबाय आं। बेनि उनाव ओरैहाय खनायाव फारसे खनाजों साबमिट दं, फाइनाल साबमिट। दा फाइनाल साबमिट खालामनायनि सिगां नोंनि गासिबो नों मा मा खालामदोंमोन, सिगांनिफ्राय लानानै नों मा मा थुदोंमोन, मा मा आपल'ड होदोंमोन, बेफोर गासिखौबो नों खेबसे नायनो हायो। नैबे प्रिभिउसाव सेरनानै, बे प्रिभिउसाव सेरबानो नोङो मा मा थुदोंमोन, मा मा थुवाखैमोन, मा मा आपल'ड खालामदों खालामा, बे गासिखौबो मोनफानि उनाव मोनफा मोनलांफिनगोन। स' आं नायफिननांगौ बायदि सानासै, आं ओंखायनो ओरै खावसेजों थांनानै जेराव साबमिट लिरनाय दं, नैबाव साबमिट, बे साबमिटआव आं थुनोसै। साबमिटआव थुखांनायनि उनाव नोङो नेक्स्ट टाइम इडिट खालामफिननो हानाय नङा। ओंखायनो साबमिट होनायनि सिगां नोंथांमोनहा मा मा थुदों, मा मा थुवाखै, बेफोर गासैखौबो खेबसे चेक खालामनानै नायफिनजोबनो हागोन। स' आङो नायफिननांगौ सानाखिसै, ओंखायनो आङो साबमिटआव डाइरेक्ट थुनोसै। साबमिटआव थुबाय आं। साबमिटआव थुनाय लोगो लोगो नोंखौ थारैनो नोङो सियर नामा होननानै बुंदों, साबमिट खालाममारनोसै दा होननाय जादों। औ, येस, अकेआव सेरदो। साबमिटआव थुनाय लोगो लोगो साबमिट जाबाय, नैबाव ओंखारखाबाय एप्लिकेसन साबमिटेड साक्सेसफुलि। ओमफ्राय नोंनि माबायाव प्रफाइलाव नैबेबायदि मोनथाम अपसन फैबाय। इडिट एप्लिकेसन लिरदों बेयाव, खिन्थु नों दा इडिट खालामफिननो हाला। मा होनो, फाइनाल साबमिट होखांनायनि उनाव नोङो इडिट खालामफिननो हाला। बेयाव इडिट लिरदोंमोनब्लाबो, नाथाय बेयाव इडिटनि जेबो फैया। बेयाव नोङो थुनानै नायबा नुगोन इडिट खालामनो बेयाव जेबो दायो माबा गैया, प्रसेस गैया, इडिट खालामनो हाया। स' दायो नोंनि एप्लिकेसनखौ नों नायफिननो हागोन, नैबेयाव गेजेरनियाव भिउ एप्लिकेसनाव नायनानै थुनानै। ओमफ्राय गुबुन मोनसेया नोंनि एप्लिकेसनखौ नोङो डाउनलड खालामनो हागोन, PDF। स' आङो आंनि एप्लिकेसनखौ डाउनलड खालामसै, नैबे PDFआव थुनानै। PDFआव थुबाय आं। PDFआव थुनाय लोगो लोगो नोंनि मबाइलाव बेयो डाउनलड जागोन आरो। स' नैबे नोंनि गासिबो नों मा मा थुदोंमोन, मा मा थुवाखैमोन, बे गासिबो ओंखारबोजोब्बाय दा। ओमफ्राय मोनसे नोंनि रेजिस्ट्रेसन ID खौ नैबाव नुनो मोननाय जाबाय, रेजिस्ट्रेसन ID। बेयाव दङ रेजिस्ट्रेसन ID। स' फाइनाल साबमिट जाबाय आरो बेयो। बेयाव गोजोनबाय, जाहाथे नोंथांमोनहाबो बेबायदिनो खालामो। गोजोन्थों।